थ' लोगोफोर फेसबुकआनो जा इउटुबानो जा तारमाने फेसबुक बोरलाबानो नुयो भाइरेल बिथांनि नामानो जाबाय भुमिका मुसाहारि बिथाङा जोबोद गाज्रि भिडिअ रेकर्ड मोनदों मानो होनबा बिथांनि सोलेर फाननायनि खोथा रायलायनायसो मानो होनबा बर' हारिया बेबायदिसो जालांबाय नामा सिख्लाफोरा जियानो जा आरो बिथाङा इउटुबारबो लोगोसे आरो ओरैजाय बर' एक्ट्रेसबो होनजायो बिथाङा जोबोद अखमान खालामनाय जादों मानो होनबा बर' एक्ट्रेसफोरखौ आं थार खोथाखौसो बुंदों मानो होनबा बेबायदि सोलेर फाननायनि खोथासो रायलायदों आरोना बेबो 10नो 12नो बाप 12,000 बेनिफ्राय 10,000 मा खोथा बिलाय थ' बिथाङा खायसे बुंदों भुमिकानि राव नङा होननानै मानि नङा जानो भुमिकानि रावानोखा बियो मानो होनबा भइसआनो बिनिखा माथोआनो बिनिखा थेवब्लाबो खायसे बुङो मानसिफोरा भुमिका नङा होननानै आं मैयासो मोजां खोनासंनानै सानदों मानो भुमिका नङा बिलाय 100% सियर बियो भुमिकासो मानो होनबा बिथाङा सोलेर फानै मबाइल लादों बियो आइफन गोजान जायगायाव बेरायहैदों बियो सोलेर फाननानै थ' लोगोफोर दिनै हमना मोनबाय 100तानि बिथोराव मैहुर मासे दंबाबोथ' सानसे समबाबोथ' हमजायो होननाया थ' लोगोफोर दा हमजाबाय बिथाङा दा बिथांखौ जोंनि आबसु आफादानो जा जोंनि हारिमु आफादानो जा बेनिफ्राय फिल्म प्रडाक्शननि आफादानो जा जाहाथे बिथांमोना मा खालामा दा नोंथांमोननि सायावसो डिसकास लानांगौ दं बेनिफ्राय लोगोसेयैनो आं आसा खालामो बिथांखौ मा आयेनाव लांब्रा मोजां जागोन बेखौनो आसा खालामनाय थाबाय बयनिसिमबो रायजो राजा आइ आफा आरो आंनि उन्दै आरो गेदेरनिसिमबो आं निमाहा बिहरनाय थाबाय मानो होनबा जोबोरैनो लाजिथावना बे खोथाया सासे बर' सिख्ला जानानै भइस रेकर्डआव बेबायदि रायलायनो हानाय मोनसे हिम्मत फैदों आरोना बेनि थाखाय मोनसे सलुसन खालामनांगौ माने होबथानायनि थाखाय आं बेखौनो आसा खालामबाय जाहाथे नोंथांमोना जायबाबो बे भिडिअखौ नुबाय जानो हागौ ओमफ्राय खोनाबायबो जानो हागौ जाहाथे बिसिनि न'खराव माबायदि आयेन दानांगौ बेखौ जाहाथे बिथांमोना निस्सय गावसोरनो मोनथिगोन मानो होनबा बिमा बिफा दङ गावहानो बिमादै दङ बिमानै दङ बिमायं दङ गावनि लोगोफोर दङ गेदेर उन्दै ओमफ्राय आरो बुंनो थाङोब्ला गावनि बयफ्रेन्डबो दङ बेफोरबायदि थानायावबो माने बेफोरबायदि सोलेर फाननायनि खोथा ओंखारखो नैबे रेकर्डआव नोंथांमोना भइसखौ खोनासंबानो जाबाय बेनिफ्राय आं स्क्रिनाव होनो हागोन ओमफ्राय नोंथांमोना मोजां खोनासंदो बिथाङा भुमिका नंगौना नोंमारा आंनिबाथ' 100% बिथाङा भुमिकासो मानो होनबा बिथाङा जोबोद लासिंसिं खालामसिगोन दा बर' हारिखौ थ' नोंथांमोना भइसखौ खोनासंना लादो आं स्क्रिनाव होनानोसै माबा बङाइगाव माने दा माबासो ओंखारलांगोन एसे मोनाब्लि अबाय थागोन ओमफ्राय बङाइगावआवनो ओमफ्राय बङाइगावनिफ्राय नोंखौ गाबोन दोनफैनोसै फुङाव माने बिदिनो 8टा 9टा ओमफ्राय नोंसोर सासेना सानै मानसिफोरा जेनेबा नों हारसिंल' फैखागोन ना नोंजों लोगो दंफायो आरो नोंनि लोगोनि लोगो दंफायो ओहो थांनायाव आंजों सासे लोगो थांफागोन ओमफ्राय नों थागोन साथाम माने आंनि लोगोआसो माबागोन आरोखि ना थागोन नोंजों ओमफ्राय बेनो आरोखि मानसियालाय माबायदि बोरायना सेंग्रासो मा नाम आयौ नाम नांजोबगौ उनाव लोगो मोनगोनब्रा दाहाय थांबा जागोन ना जाया दसजन 12 हा 12 बेसेबां 12 10 लादो दे उनाव लोगो मोनबाय थाखागोन ना ओमफ्राय माहाय थागोन ओमफ्राय जायगाया बङाइगाव मा जायगाया बङाइगावनोथ' मा जायगा बङाइगावआवनो दङ जायगा दङ बे माने लोगोनि रुम दं नालाय लोगोनि रुमावसो औ रुमाव रावबो थाया मालिक थाया नालाय लोगोनि रुमावसो थागोन बियो
ओमफ्राय रुमावहाय मानसिफोर थाया आरो लोगो दिगि रावबो थाया ओहो बिल्डिंसोखा हारसिंसो बे माबा थायो लोगोफोर थायोमोन नालाय लोगोफ्रा थाला आरोखि थांजोबगोन जों थांबा रुमखौ दिनै नोंसोर होलांगोन थांबा नामा औ जों थांबा जोंनो रुमखौ होलांखागोन ओमफ्राय आं बिसोरजों नुजाथिनांगौ आरो नामा नुजायालै नों गारि सिङावसो थागोन ना बोरै आं नुजानांगौ नुजाथिया दै दे जागोन दे होमबा र' आं नोंनो दा माने दा माबाथ' 2:32 आं नोंनो र' आधा घन्टासो उनाव फन हरफिनगासिनो दं खोनाबाय हो आधा घन्टासो उनाव फन खालामफिनगासिनो दं आं नोंनो औ बे आब'नावनो फन खालामबानो जायो आं माबानानै जिमाव थांसै नोंथांमोना दुगैनानै भइसखौ खोनाबाय जानो दे हागौ दे दायो जागोन नोंथांमोना जाहाथे दा आंनि माबाफोर बुंनायाव गेना गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय बयबो अननानै आइ आफा आरो बिदा फंबायमोन आरो लोगोसेनो आंनि जेनिखि आं दा आबसुमोनखौ खावलायदों जाहाथे नोंथांमोना जाहाथे आंखौ गाज्रि दामोन आं बेखौनो एसेबांखिनिखौनो बुंनानै आंनि बे भिडिअखौ दिनै फोजोबनाय जाबाय आरो लोगोसेनो आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसेनो आंनि चेनेलखौ शेयारबो खालामना हो नोंथांमोना अननानै प्लिज आं बेखौनो आसा खालामनाय थाबाय जै बर' हारिनि